खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 8थि फारिलाइयाव थानाय मोन 22 रावनि बिजाब दिहुननांगौनि थाखाय CBSEआ बिथोन होबाय। बे बिजाबफोरखौ नवोदया आरो केन्द्र बिद्यालया मिरु फरायसालिफोराव बाहायनाय जागोन। रायखांनो गोनांदि 8थि फारिलाइयाव थाखानाय बर' रावाबो CBSEनि सिङाव फरायसाफोरजों सोलोंजानाय बिजाबनि महर मोनसिगोन। बर' थुनलाइ आफादनिफ्राय मिरु सरकारनि बे गोजोनथाव थांखि लानायखौ बरायनाय जायो। दानि दिनाव पुलिसाबो सेफ नंलिया नामा? मैया धेमाजि जिल्ला जनायाव सासे आर्मि जवाननि मबाइलखौ साननि समावनो सिखावा लानानै खारनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बेबादिनो फिन सासे IPS अफिसारनि मबाइलखौ सिखावा लानानै खारनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला IPS विवेक राज सिंह बिथाङा फुंनि समाव मर्निं वाक खालामनो थांनायाव सिखावा IPS विवेक राज सिंहनि मबाइलखौ खावनानै लानानै खारो। आलफा उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ आसाम पुलिसा इनकाउन्टार खालामदों। तिनसुकियानि मरानाव दिनै आलफा उदांजों सोमोन्दो थानाय हेमसेटिया मुंनि सासे सुबुंखौ जायगायावनो इनकाउन्टार खालामदों आसाम पुलिस बिफाना। बिथाङा आलफाजों सोमोन्दो दंमोन आरो बिथाङा रायजो राजाफोरनिफ्राय रां दाबियो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै फुंनि सोरांसि समाव तिनसुकिया आरो डिब्रुगड़आव रां दाबिनाय खौरांखौ पुलिस बिफाना मोननानै संदान हैनायाव मोगा-मोगि जानायाव गुलि गावलायो। बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बादियै दिनै BTRनि गाहाय प्रमद बर'आ मावफुंबाय। BTR सरकारनि बानजायनायाव दिनै माइनाव सोरां बिथांखिनि जोहै 75,000 होगोन होननानै बिसायख'थिनि सिगां खोथा होनायखौ दिनै गिबि खोन्दोआव 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक रानदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मुगैथाव जाथाय। सानै 9 आरो 7 बोसोरनि हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारिनि जाथाय। साथाम लांसुनियाया बे मुगैथाव हाबाखौ मावदों। साथाम सुबुंनि हेंथायै जिनाहारि खालामनायनि अजद थिखारदों। सिमुलतापुर पुलिसा खायो बे साथाम दायनिगिरिखौ। खाजानाय साथाम लांसुनियाफोरनि मुं फारियै गकुलकाता गामिनि अनिल साहा, अक्षय साहा आरो नरेश चन्द्र साहा। बे मुगैथाव जाथाया दान मोनसे सिगाङाव जादोंमोन। माइनरिटि फरायसा आफादा बे जाथायखौ सोराङाव लाबोदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरिखौ गुबुन मोनसे जिल्लानि बेंगिरि महरै दैथायहरबाय। क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका IAS खौ नलबारि जिल्ला बेंगिरि महरै दैथायहरनाय जाबाय। बिथांनि जायगायाव प्रदीप कुमार द्विवेदी IAS आ क'क्राझार जिल्लानि गोदान जिल्ला बेंगिरि जासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।